मन्थ्रि जालायबोदोंमोन, केबिनेट मन्थ्रि जादोंमोन, एमपि जाबोदोंमोन, डेपुटि चिफ जाबोलायदोंमन, गिदिर गिदिर बिबानखौ मोनबोदोंमोन। बिथांमोनहा नागारनानै थांदोंब्लाबो बिसेसकै आं महिलाफोरखौ धन्यबाद होगोन जे बिपिएफआव गोबां महिला दैदेनगिरिफोर दङ, आइजोफोर दङ। सासेबो आइजो दैदेनगिरिया नाथाय हाग्रामाखौ नागारनानै एबा बिपिएफखौ नागारनानै थाङाखै। बेनो नैबे समाव बियो आशीर्बाद जादों। लोगोफोर खाम्फा, चन्दन आरो बिश्वजित बिथांमोननि सायाव माखासे खेंफोरथि होदों मालती रानी मेडामा। लोगोफोर बिथांमोननि सायाव मेडामा मा बुंदों बेखौहाय जोङो बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। लोगोसे जायफ्रा गोबां खस्थ' आरो नांथाबनानै 5 बोसोराव जे बिपिएफ दोलोखौ नागाराजासे नांथाबनानै थादों, बिसोरबायदि मानसिफोरनि गेजेरावबो बिथां मालती रानी मेडामा मा बुंदों फै जों बेखौ खोनासंनानै लानो। हाग्रामा महिलाखौ नागारनानै थांदों। दुखुनांथाव चन्दन ब्रह्म बायदि बिथाङा, बिश्वजित दैमारि बायदि बिथांमोनहा नागारनानै थांदों। मुहुर्तआव जायखौ गावनिनो आगदा आखाइ सानदोंमोन खाम्फा बरगयारी बिथांमोनहाबो नागारनानै थांदों। बिथांमोनहा सानदोंमोन गावसोर गैयाबा हाग्रामाया हारसिं जागोन, बिपिएफआ जोबस्रांलांगोन बेखौ सानदोंमोन। नाथाय दिनै रायजो राजाया जोबोरैनो थुलुंगाथावै हाग्रामा महिलारिनि बिथांनि खस्थ' आरो बिथांनि नाजानाय, बिथांनि हारि सिबिनाय, बिटिसिखौ अनसायनाय बेखौ फोथायनो हादों। ओंखायनो बयबो ज' ज' भट होदों। जायनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि जायफोर सिनियरफोर दङ बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागाराखै। नंगौ, जायफोर लिडार जानानै फैदोंमोन, सोरबा बिपिएफनि अननायावनो मन्थ्रि जालायबोदोंमोन, केबिनेट मन्थ्रि जादोंमोन, एमपि जाबोदोंमोन, डेपुटि चिफ जाबोलायदोंमोन, गिदिर गिदिर बिबानखौ मोनबोदोंमोन। बिथांमोनहा नागारनानै थांदोंब्लाबो नाथाय पर्टफलिय' गैयै जायफोर सिनियर बिथांमोनहा नागाराखै। बिसेसकै आं महिलाफोरखौ धन्यबाद होगोन जे बिपिएफआव गोबां महिला दैदेनगिरिफोर दङ, आइजोफोर दङ। सासेबो आइजो दैदेनगिरिया नाथाय हाग्रामाखौ नागारनानै एबा बिपिएफखौ नागारनानै थाङाखै। बेनो नैबे समाव बियो आशीर्बाद जादों। दा बे बेलायाव इयुथ फर्स जाय बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि आगदा आखि थानानै उन सिगां थानानै जेरैबायदि इयुथ फर्सआ नैबे समाव बाहागो लादों, लोगो लाफादों बे बोसोरब्रै समाव, अलखद समाव, बेखौबो जोबोद बाख्नायनांगोन। बिथांमोनाबो मोनसे खुन्थिया जानानै गसंथादों। बिमा माहारि आरो सिनियर ग्रुपआबो मोनसे खुन्थिया महरै थादों। बिनि उनाव जाय बिथांमोनहा राजखान्थि दोलोआव थायाबालानो गैयाब्लाबो अलखदखौ नुनानै, बिटिसिनि अलखद, हारिनि अलखदखौ नुनानै बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव गावसोरखौ नेवसिजानाय खालामजादोंब्लाबो माखासे सुबुंफोर दङ जायफोर माने एकदम गसंथाफाथारनानै बिपिएफनि बिथांमोनहा दोलोजों थोंजोङै लोब्बा गैयाब्लाबो बिथांमोनहाबो नाथाय नैबे इलेक्सनाव जोबोरैनो सहाय होबोदों। बेनिफ्राय जाय बिथांमोनहा मिडिया, जेखि मिडियाजों थाया मानो बिपिएफखौ मोजां मोनग्रा, ससियेल मिडिया, आइटि सेल जेसेबां दङ बिथांमोनहाबो जोबोद जुजिबोदों। दिनै बिथांमोननि बांसिन कन्ट्रिबिउसनखौ आङो स्वीकार खालामो। बिथांमोना सम सम जेरैबायदि इउपिपिएल आरो बिजेपि सरकारनि, बिटिसि सरकारनि बे बोसोरबायाव बिदिनो इनाय खामानि मावनाय, नंखाय थगायनाय, सोलिनाय मिशन भिजन लानानै जेरैबायदि खामानि मावदों, बेफोरखौ बिथांमोना रायजो राजानि गेजेराव सेबखांनानै होनानै बयखौबो माने सिन्था खालामनो आरो बिबेसना खालामनो थाखाय जे खराखि